खुलुमबाय गासैखौबो बर' सादेरसार चेनेल जाना गासैखौ बरायबाय आं राकेश रामसियारि दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों कर'ना भाइरासनि सोमोन्दै। नोंथांमोना मिथिगौ कर'ना भाइरासआ आथिखालाव जोबोद गिख्रंथाव महर लादों आरो बेनिनो वर्ल्डआव गोबां गुबुन जायगायाव बे बेरामजों साग्लोबसारनानै दङ। थ' नोंथांमोननो आङो बै गासिब जायगायाव बबे जायगायाव बेसेबां जों सुबुं थैखो आरो आथिखालाव बेनि थैनाय अनजिमाया रेटआ बेसेबां बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। दा नैबे समाव 5 बाजिबाय। थ' 5 बाजियाव नोंथांनो दासिमहालागै बेसेबां थैदों सुबुङा आरो बेजों बेसेबां सुबुङा साग्लोबना दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुहुमाव नैबे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय गासै अनजिमाया जादों 3,92,159 जना बे सिरियास कन्डिशनाव थामहिनबा बिथांमोना कर'ना भाइरासजों साग्लोबसारनानै दङ आरो बेनि थैनाय हारा जादों 17,139 जना थैबाय आरो मोजां कन्डिशनाव बा रिकभारि जाबाय बे 1,02,850 जना दा रिकभारि जाबाय आरो बेनिनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय स्क्रिनाव नैबे गासै बेवहाय गोदानै इफेक्ट जानाय नैबे पेसेन्टफोर बे जाबाय 2,72,177 जना दा गोदानै इफेक्ट जादों आरो बेनिनो एसे मोजां कन्डिशनाव 2,60,015 जन बे गोदानै माने इसोरो मोजाङै दंथ'यो बा एसे मोजां आरो बेनिनो क्रिटिकेल कन्डिशनाव जादों 12,156 जना क्रिटिकेल कन्डिशनाव बिथांमोना आरो बेनिनो खायसे कन्डिशना माने गोदानै फैफिननाय नैबे दा समाव गोदानै माने इफेक्ट जानाय बे जाहैबाय मा 1,19,980 जना माने गोदानै माने आरोबाव इफेक्ट जाबावदों आरो बेनिनो डिसचार्ज जानाया जादों मा 1,02,850 जना गोदानै माने बे मा होनना बुङो बेखौ रिकभारि जाबाय फाहामनाय जाबाय आरो बेनिनो 17,130 जना दासिमहालागै थैबाय बे टटेल रेट आरो बेनिनो खायसे केसेसफोरा गोदानै खायसे जादों आरो खायसे एसे फाहामथाय लागासिनो बे टटेल सोलिगासिनो। नोंथांमोनाबो गुगोलाव सार्च खालामना नायोब्ला बेनि रेटिंखौ नुनो मोनगोन। थ' दासिमहालागै बेखिनियाव इफेक्ट जानानै दं आरोबाव नोंथांमोना स्क्रिनाव दिन्थिबावनो नागिरदों। थ' बेवहाय नैबे वर्ल्डआव गासै बबे जायगायाव बेसेबां थैदों बेवहाय रेटखौ होनाय जादों। गोजासिनाव बे दिनैनि थैनाय आरो गोमोसिना गोदानै केस फैनाय। थ' बेवहाय चाइनाया टप पजिशनाव दङ आरो बेनिनो इटालिया सबसाय गोबांसिन थैदों बिथांमोना 6,077 बिथांमोना थैदों नाथाय दिनै थैयाखै। थ' नोंथांमोना बे गोजा सिन होनाया दिनैनि थैनाय आरो गोदान केस फैनाया जादों बे गोमोआ बेवहाय माने बे प्लास पजिशनाव दंबावो आरो थैनायनि रेटिंआबो बबेबा जायगाफोराव माने बारायबावनो हागौ बे कन्डिशनाव आरो बे आपडेट जाबाय थायो। थ' नोंथांमोना नुनो मोनदों बे अफिसियेल माने बे जिखिनि आपडेट होनाय स्टेट वाइज आरो कान्ट्रि वाइजआव बेखौ आपडेट होनाय बेखिनि रेटिं जानाय। थ' बेवहाय नोजोर होयोब्ला गुबुन जायगायावबो दिनै बेनि सायाव बारग'नो हायाखै। गासै 196टा नैबे हादरा बेनि एफेक्टेड जानानै दं आथिखालाव। थ' नोंथांमोना नुदों बेवहाय इन्डियायावबो दासिमहालागै 511 जना दा नैबे कर'ना भाइरास एफेक्ट जादों आरो बेनिनो गोदान केसेसआ 12 जन आरो नैबे थैनाया गासै रेटआ 2 जन जाबाय। नाथाय गोदान केस बेवहाय बा थैनाय बिदि जायाखै। थेवब्लाबो बेवहाय जोबोद हाइ एलार्टनि थाखाय गासैबो थियारि जानांगौ मानोना बेवहाय जाखिनि नुदों नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव नुबाय दङ बेवहाय गुबुन जायगायाव थैनायनि अनजिमा बे अनजिमाया लासै बारायदों आरो बेनि इफेक्ट जानाय अनजिमाया बारायदों। थ' बेवहाय जों सुबुंफोरा गासैबो एलार्ट थानाया मोजां मानोना बेवहाय जाखिनि रेट होदों बे वर्ल्डनिनो मोनसे रेटिं दा बे हिसाबाव नोजोर होयोब्ला गासै थैनायनि अनजिमा बे अनजिमाया बारायनाय सायाव बारा जादों आरो बेवहाय इफेक्ट गोलैनाय गासैबो जादों। थ' जोंनि जायगायाव बे फैनो हागौ बेनिखायनो गासैबोखौ एलार्ट जानाया मोजां। थ' खोनानो मोन्दों नर्थ इस्टआव सासे जानानै दङ। थ' नोंथांमोना बेखौ भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय। थ' बेवहाय नोजोर होयोब्ला बेवहाय गासैबो जायगायावबो एसे जानायखौ जों नुनो मोनदों सासे सानै। बेवहाय टटेल गासै इफेक्टेड जानाय 3,92,159 आरो बेनिनो गोदानै केसा 13,377 आरो बेनिनो थैनाय अनजिमाया जादों 17,138 आरो गोदानै दिनै थैनाय बे जाबाय 631 जना दिनै मुंख्लं जाबाय। थ' नोंथांमोना बे रेटिंखौ नुनो मोनदों बेवहाय गासै सुबुं थैनायनि अनजिमा बे अनजिमाया बारानिफ्राय बारा बेखौ जानायखौ नुनो मोनदों। नाथाय बे नङा जे गासैबो थैगोन बे नङा। नाथाय खायसे जे हिउमेन बडिफोरा एसे मोजांब्ला बिथांमोना जे बासायनायनि चान्स थायो आरो बेनिनो 40निफ्राय आप लेभेलसिम बिथांमोनाव
बांसिन बे इफेक्टआ जानो नागिरो माने बिसोरखौ सिरियास कन्डिसन बे मोनसेयाव जायो नाथाय बेनि बिल'फोर जाय एसे खम बैसो जे 10 बोसोरनि खम बैसो बिथांमोनावबो जानो नागिरो नाथाय एसे मोजां जे खायसे एसे थागत बा सेंग्रा बैसो बिदिनाव बारा इफेक्ट जानो नागिरा दा बेनिखायनो जाय बिथांमोना बे सिमटम जादों बिथांमोना बे बुरि बोराय बिनि खाथियाव बारा थांनाङा आं बेखौ खालामबाय आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय खायसे बेनि सिमटमफोर बेखौ आं नोंथांमोननियाव स्क्रिननि गेजेरजों दिन्थिगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सरासनस्रायै गगा मोननाय गुजुनाय गोरान गुजुनाय बे जायो आरो बे खर' सानाय बेबो बे लैखोन बेनि मोनसे लैखोन लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना जाय बिथांमोना एसे हार्टनि प्रब्लेम बिथांमोना बांसिन बे बेरामनि थाखाय गिनांगौ आरो जाय एसे डायबिटिस दं बिथांमोनाबो एसे सिरियास गिनांगौ आरो खायसे बिदिनो फिसा फिसा बेरामफोर थानाय जेरै हाइ प्रेसारफोर थानाय बिथांमोनाबो बे बेरामनिफ्राय जोबोद गिनांगौ थ' नोंथाङा बेनिफ्राय जेसेबां सेफ जागोन नोंथाङा बासायगोन आरो नोंथाङा जुदि सेफआव थायोब्ला नोंथांनि जिउआव बारग'लांनो हागौ थ' गासैखौबो सजाग जा आरो गासैबो सांग्रां जा आरो बे बेरामखौ जुजिनो थाखाय बयबो नाजा थ' नोंथांमोना आं जेसेबां हायो उननि समाव आपडेट होबाय थागोन दा दिनै फार्स्ट टाइम बिदि भिडिअ बानायदों नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथाङाबो मिथियो नालाय गोजोन्थों।